खालामबाय खोमसि खानाया गिसिसो Monkey Mind. Hello, Monkey Mind मा खबर? फैलायबायहाय नै आंहा खावब्ला सिबला बेलासिनि टाइम पास visiting channel. Hello आब' Hi visiting बयखौबो फैनायनि थाखाय thank you लाइभआव फैनायनि थाखाय बिदिनो फैबा मोजां मोनलायलायो लाइक होदो दे जिबि बर' हाय हेलौ आब' बड' फानिसर हाय हेलौ फैलायबाय नै आंहा गोदाव सोराव मोननायखाय बेलासिनि थारमाने टाइम पास नङा होमबा खावब्ला सिबला मोखां लानानै मा खबर आब' मोजाङानो नोंहालाय बोरै दङ जिबि मोजाङानो दङ आंहा नाथाय एसे गगा मोनदों आरो देहा सुग गैया बारा भिजिटिं चेनेल मा ओंख्रिमोन आब' ओंख्रिया दालि ओमफ्राय मामोनलाय फान्थाव बाथोनसो माने दिनै पुर्निमा नालाय जोंहा पुर्निमायाव माबा मिरामिस जायो आरो ओंख्रिखौ बेदर सेदर गैया भिजिटिं चेनेल औ आं बेखौ बुंखाबाय वाइल्ड बस हाय हेलौ वाइल्ड बस द बेस्ट हेलौ हाय हेलौ हेलौ दे हरदो आरो सोर सोर दङ जिबि बर' आंनिखौ हेल्प खालामदो भिजिटिं चेनेला बुंदों जिबि बर' आंनिखौ हेल्प खालामदोनो दे हेल्प लालायलाय सापर्ट लालायलायदो दे सानैजों गाव गावजों सापर्ट लालाय लायाबा नङा होमबा खानाया गिसिहाय नै आंहा दासो दुगैखांदो ओंखायनो एसे फोरानदों collection mix uploads dear good evening नोंना चेनेला मनिटाइज जाबायना औ मनिटाइज जाबाय आंनिया ओमफ्राय गुगोल एक्सेन्स एप्लाइ खालामनो हाथ'वाखै आरोना दायो मा होनो डलार खामायनांगौ जादों $10 बासो मा होनो गुगोल एक्सेन्सखौ एप्लाइ खालामनो हायो नालाय ओमफ्राय दा $10 जायाखै आंना ओमफ्राय मनिटाइसआ जाग्रोबाय आरो एमार सान्टना चेनेल हेलौ आब' हाय एमार सान्टना दे नोंसोरो गोदानबा अननानै सापर्ट खालामदो प्लिज सापर्ट खालामहरदो दे गोदान फैदोंबा जाया आंनियाव दाबो सापर्ट गैया सापर्ट खालामलायदो दे ओमफ्राय लाइक होनानै गालांबानो जाबाय थांनायनि सिगां मिस्टार सान्टना चेनेल मा होनो नों अबेनि मोनलाय मिस्टार सान्टना रिस्कि बर' आगै फैलायबाय नै जोंना हाय आब' सुना दासो नुदों आं दे आं दासो फैगादों आगै लोखि फैनायनि थाखाय थेंक इउ बिराद गोजोनबाय आङो जमा जमा फैबा मोजां मोनलायो आब' आंनिखौबो अननानै साबसक्राइब खालामनानै होदो प्लिज आब' दे खालामगोन दे ओमफ्राय नों आंनियाव कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय ओमफ्राय नोंबो आंखौ खालामदो दिनैसो गोदानखादा नोङो ना एमार सान्टना ओमफ्राय लोगो सापर्ट खालामलायजाया एसे गोबावजोंसो खालामलायनांगौ नङाबा खमायफिनो आरोना मा बेयाव बाहेराव
क'क्राझारनि आब' बा क'क्राझारनि मालाय जोंनाबो न'आ क'क्राझारावसो जानांगौमोनहाय बिराद मोजां मोनो आं क'क्राझार जायगा भिजिटिं चेनेल नों माने जेरावबो डिस्टार्ब बेयाव बाय थांदों भिजिटिं चेनेल सापर्ट खालामबाय बर' सापर्ट खालामबाय नोंखौ बर' भिजिटिं चेनेला कालेक्सन मिक्स थेंक इउ डियार खोन्थानायनि थाखाय आंना दासो 900 साबस्क्राइबार जादों एसे बुंना होदो फ्रेन्ड दे बुंगोन दे गोदानैबा कालेक्सन मिक्स नों गोदानबा अन्नानै आंखौबो सापर्ट खालामदो नोंनाबो 1K जाथारसै माथो बावथारला नों नाजाबाय था दे मोजां मोजां ब्लग होबाय थाबानो जाबाय कालेक्सन मिक्स ब्लग लाबोबाय था थाब थाब होमबानो हारसिं साबस्क्राइबारा बारायलांखायो मालाय दुर्जधन ब्रह्म लागावनो मा खबर दुर्जधन मिस्टार सन्तना चेनेल गोजामसो आब' आं गोदानसो सानदों माने दंखायो बिदिब्ला ने सापर्ट दंखायो आंजों सतीश बि दिनैसो लाइभआव लोगो मोनबाय आं आब'खौ दे थेंक इउ बोरैबा गोरोबफ्लांदों थारमाने मालाबा समाव नों सोलाबा आं लाइभ फैबा बिदि जायो आरोना मिस्टार सन्तना थाफैदो आब' थाहैनो हाबाथ' थाहैगौमोन क'क्राझारावबो आरो बिराद थांनोबो गोसो जादों ओमफ्राय थांनो सहैया माने मिस्टार सन्तना क'क्राझाराव मालाबा थांगोन आङो कबिता दैमारि हाय आब' सना हेलौ आगै सना लोखि रानि मा खबर दा बेस्ट क'क्राझारनि थारमाने ने मिस्टार सन्तना हरबाय आब' आं दे थेंक इउ कबिता दैमारि आइ एम लाइक दाना बसना थेंक इउ कबिता रानि सना लोखि आगै दुर्जधन ब्रह्म जारलालै मिरामिससो खबरानो दिनैल'सो मिरामिस माथो अमाबैसा पुर्निमाफोरावल'सो जाया ने नोंस्रा खाजाखौ माबाखौ मिरामिस जायो आरो ने आरो बिनि सायाव बिस्थिबारबावसो ओं सोलाबा दा आब' जारलासोहाय मालाबा खामानिनि थाखायनो सोलाबलाय लाङाना दुर्जधन ब्रह्म दाखं फाग्लाया मा खालामदों बेलाय दंगासिनो पाबजि गेलेगासिनो बियो दाखं फाग्लाया नोंहालाय माथो खालामदों दखानाव दं नामा भिजिटिं चेनेल हेलौ कबिता दैमारि नै भिजिटिं चेनेलजों रायज्लायहरदो नोंना हेलौ होनहरदों हनै ओइ अलसिया मैयानिया जेबो जायासै अलसिया दुर्जधन एकदम ब्लगखौनो लाबोबाय थानो सोलाबाहाय ओंखायनो साबसक्राइबारफोराबो बारायनो रोंला बारा मालाय ब्लग लाबोबाय थाग्राफोरासो थाब बारायबाय थायो आंहाथ' सोलाबा आरो बिराद बायो जयश्री बाग्लारि हाय आब' हेलौ जयश्री मा खबर आगै कालेक्सन मिक्स थेंक इउ आं चेनेला मिक्स नालाय ओंखायनो भिडिअफोरखौबो आं मिक्स आपल'ड खालामो नायगोन दे आं नायगोन ओमफ्राय कालेक्सन मिक्स दे आंखौबो सापर्ट खालामना होदो दुर्जधन ब्रह्म फैनो होलाय बेखौ लाइभआव है आं फैया बियो फैयानो गेमसो गेलेबाय थादों बियो दन राखेब बोरै दं दासान्दै खबरा आब' मोजांथ' इसोरनि अननायाव नोंहालाय बोरै दं राखेब मोजां ना खोमथा मुसाहारि हाय फ्रेन्ड हेलौ मा खबर खोमथा दिनैसो फैथारलायबाय माथो दुगैनानै जि गोजांबायसो आंहा खानायाबो राना दाबो दा बेस्ट जयश्री बाग्लारिनो आगै दंना गैला दे लाइक होदो लोगोफोर जायफ्रा होआखै आंनि आसा खालामबाय होगोन होननानै
visiting channel. Hello collection sister, help me. Collection sister help खालामदो visiting channel को आरो नोंबो खालामफिनदो visiting channel collection mix को. Okay, I am already subscribed dear. Thank you so much collection mix. Thank you. बहानि नोङो collection? The best. Hi friends. Hi, hello friends. P Baba, hi. Hello P Baba. Mr. Santona होखाबाय आब' आं लाइकखौ दे thank you. P बाला मा खबर? मोजाङानो दङ। नोंहालाय बोरै दङ? जयश्री बाग्लारि दं आब' मा आदा दा बेस्ट। मा ओंख्रि जानायमोन जयश्री? आंबो मोजां। पि बाबा दे मोजाङानो होनबालाय। आकाश हाय हेलो आकाश हाउ आर यू? भिजिटिं चेनेल गावजों गाव हेल्प खालामलाय लोगोफोर। औ गावजों गाव हेल्प खालामलायनांगौ नङा होमबा? द बेस्ट थोड़ा सा हिंदी में भी बोलो ना। आकाश दी सापर्ट खालामदो आंनि चेनेलखौ। खालामखानायसो नोंनिया। नोंबो आंखौ खालामखानायसो दा? दानि? आकाश दी मोजां खबर। दे थिगानो होमबा। आकाश दी नोंना साबस्क्राइबारा बेसेबां जाखोमोनलाय? कालेक्शन मिक्स आपल'ड्स खालामबाय दे भिजिटिं चेनेल आं उदालगुरि डिमाकुसि एरियानि फ्रेन्ड। आंबो उदालगुरिनिसो कालेक्शन मिक्स। आङो उदालगुरि ओरै माबाथिंजायनि आङो काजियामाथिथिंजायनि। आकाश दी 788 ल'सो 1K कमप्लिट जानायबा हामगौमोन। जागोनब्रा दालाय खाथियाव थाहैखाबाय माथो 1K नि खाथियाव थाहैखानानै माथो सिन्थाबाव नङा होमबा? भिजिटिं चेनेल लासै जागोन दे। थेंक इउ कालेक्शन सिस्टार कालेक्शन मिक्स आं जेन्स फ्रेन्ड शी इज माय वाइफ। अ हौवासो ना नोङो होमबा? आं सानदों सिख्ला सोरबा। BodoVlogger हाय आब' हेलो BodoVlogger हाउ आर यू? The best from Maharashtra. Please support me the best. Collection miss uploads. औ नंगौ नामा फ्रेन्ड? औ आं नंगौ उदालगुरिनि आङो सानके वाइ। हाय आब' हेलो सानके मा खबर? आकाश दी अन्नानै फ्रेन्डफोरखौ 1K कमप्लिट खालामनो थिनलाय आब'। दे अन्नानै आकाश दीखौ 1K फुरा खालामनानै होदो। जायफोरा दासिमबो बेजों सापर्ट गैया अन्नानै आकाश दीखौ सापर्ट खालामना होदो दे। BodoVlogger थेंक इउ आइ एम BodoVlogger दे BodoVlogger आइ एम फाइन। BodoVlogger हाउ आर यू? I'm fine. Romot Narzari, hi Janu, hello. Romot. Projita Narzari, Bazai, Bugali, Mari, Kubura, Mozang, Nagazri, Mozang, Bugalin Tading nama. Mr. Santana channel थाथ' दे आब' एसे खामानि दंमोन। अके दे मावहैगोर दे। आंखौबो लोगो खालामना हो आब'। सानकेखौबो अन्नानै लोगो खालामना होदो दे। आंनियाथ' सानके नोंखौ आं सापर्ट खालामखानायसो बिराद गोबावसै सिगाङावनो आं नोंजों लोगोखाथार।
सापर्ट का बोरो नै बड' फानि शर्ट 20 रुपिस हरदों नो थेंक इउ सो माच बड' फानि शर्ट गोजोननाय थाबाय 20 रुपिस मोननायनि थाखाय हरनायनि थाखाय आकाश दी प्लिज गाइस सपोर्ट खालाम 1K जाखासिगोन फ्रेन्डफोर दे आकाश दीखौ अननानै 1K खालाम हर 1K खालामदो माने जाजोबाबाबो नोंसोर थानाय खिनिया अननानै सापर्ट खालामदो दे आकाश दीखौ थेंक इउ बड' फानि शर्ट सोमदोन ब्लग हेल' हाय सोमदोन मा खबर नामाबो आंनिजोंसो एसे एखेफ्राम थांलायबावो बेना नोंहा सोमदोन जाबाय आंना सोदोम जाबाय आरो दिनेश बसुमतारी हेलौ दिदी हाय दिनेश मा खबर लैथोमा अफिसियेल दा दे आकाश दी आंनि भिडिअ नायना कमप्लिट हरना दोन आं बेक खालामफिनगोन दे आकाश नोङो लैथोमाखौ सापर्ट खालामदो ओमफ्राय कमेन्ट हरदो ओमफ्राय लैथोमायाबो नोंनिखौ खालामफिनसिगोन आरो आकाश दी खोनादोंना बड' बय थ्रु आब' मा खबर न'आव मोजां ना मोजां दङ मोजाङानो R90 series हिन्दी भी बोलो जी हिन्दी बुंनो थिनगासिनो बियो सानखेवाय आंनाबो दं आब' नोंना दे मोजाङानो नोंनाव दंखायो होननानै आंबो मिथिखायो माने नोंनिफ्राय आंनाव कमेन्ट फैबाय थाखायोना सम कालेक्सन मिक्स हेलौ सानखेवाय आंबो खालामबाय नोंनिखौ आंनिखौबो खालामना होदो प्लिज दे कालेक्सन मिक्सखौ खालामना होदो सानखे ओमफ्राय कालेक्सनाबो खालामगोन नोंनिखौ आकाश दि दे सापर्ट खालामफै गाइस दे सापर्ट खालामफै गाइस दे आकाश दिखौबो सापर्ट खालामना होदो भिजिटिं चेनेल बड' बय थ्रु हेल' ब्र बड' बय थ्रु हेल' ब्र होनहरदों भिजिटिं चेनेला दिनेश बसुमतारी हेलौ दिदी हाय दिनेश द बेस्ट लैथोमा अफिसियेल मुझे पहचाना लैथोमा अफिसियेल सिनायदोंना सिनायाखै द बेस्टखौ नोंजों फ्रेन्ड दंखायो खोमा बड' बय थ्रु आब' आंनिखौ एसे बुंहरना हो आब' बड' बय थ्रुखौबो सापर्ट खालामदो दे लोगोफोर बड' बय थ्रुखौ बेनोबो सापर्ट नांगौ जादों ओमफ्राय कमेन्टफोर हरलायलायनांगौ आरो ना दे सापर्ट खालामलायदो गावजों गाव प्रजितसा नार्जारि मा गामि मोनलाय बाजै नोंसिना जोंनिया माबासो खाजियामाथि बालाफारा होनो उदालगुरिनि आरो उदालगुरिनि आङो सोर हरदों प्रजितसायालाय बहानिमोनलाय मन्जुलि ब्रह्म हाय फ्रेन्ड आंहा दासो दे जेबो नङा दे फैदों मोजां जादों थेंक इउ फैनायनि थाखाय मन्जुलि ब्रह्म आकाशदि फै गासिबो आंबो सापर्ट खालामगोन नोंबो सापर्ट खालामफै गाइस मोन कमेन्टस फर दे सापर्ट लालायलाय दे गावजों गाव जायनो नांगौ सापर्ट खालामलायबानो जाबाय मोनबाय नामा दिदि माथो खोमसि नुदों मोनाबाय नामा मोनाबाय सानानो हाबबाय हनै खोमसि जाहांबाय आं न' सिङावसो दंना दायो मालाय लाइभ फैनायफोरनि थाखाय रिं लाइटखौ नांगौहाय आंना गैयाना रिं लाइटआ र' बायनांसिगोन लाइभ फैनो होमबासो मोखाङाव ओरै होनानै स्रां नुलायलायनाया सोमदोन ब्लग मोजां खबर दे बड' बय थ्रु अभी बोलना जानते हे बोलो भी हिंदी में आं बर'निनो बुंगोन आं हिन्दीखौ बुजियो बाट आं हिन्दीखौ रायलायबाथाय जानाय बायदि मोना ओंखायनो रायलायनो लाजियो आं सोब बुजिजोबो आरो
लैथोमा अफिसियेल दे बयबो है नेट प्रब्लेम जादोंमोनहाय थांबोजोब्बाय सिनायखौबा द बेस्ट हा प्लिज हिन्दी प्लिज मैम जनाराम बसुमतारी हेलौ हाय जनाराम R90 series thank you आकाशदि दे सापर्ट खालामफैदो गाइस दे सापर्ट खालामलाय आकाशदिखौबो सानखेवाइ भिडिअखौ नायना फै नायना फुल वाच खालामलाय दे फुल वाच खालामलायनांगौ ओमफ्राय बिनि उनाव कमेन्ट हरदो आरो सापर्ट खालामलायदो नङा होमबा कालेक्सन मिक्स हेलौ आकाशदि आंनिखौ हेलौ आकाशदि आंनिखौबो खालामबाय फ्रेन्ड नोंनिखौबो खालामबाय फ्रेन्डनो कालेक्सन मिक्सआ आकाशदि बड' बय थ्रु नोंनिखौबो खालामबाय डियार बड' बयखौबो खालामबाय आकाशदिखौबो खालामबाय कालेक्सन मिक्सआ नोंसोरबो कालेक्सन मिक्सखौ खालामफिनदो बड' बय थ्रु थेंक इउ लाभ इउ किप्ट आप आब' जौगानांगौ गासिबो थेंक इउ लाभ इउ आब' आङो एसे खामानि दं आब' न'आव मावग्रा गैया आरो आंल' थेंक इउ आस'खान्दा जाबाय आब' सरि मिस इउ दे जेबो नङा दे थेंक इउ दे बड' बय होमबाबोथ' लाइभआव फैदोंना थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय दा सोलाबोबा फैफिनबानो जाबाय बाय बाय बड' बय कालेक्सन मिक्स आपल'ड्स मालाबा लोगो मोनलायगोन दे सोदोमवारि लुक गुड लाक किप डुइं दे मालाबा जागोन बेफोरो दा बेस्ट मुझे मुम्बाइ जाना है इसको बड' में क्या बोलते हे प्लिज आं मुम्बाइआव थांगोन होनो मुझे मुम्बाइ जाना है माने आं मुम्बाइआव थांगोन बड' बय थ्रु आब' सरि दे आङो थांनोसै आब' मिस इउ एसे खामानि दं सरि दे थांनांगौमोन आब' दे जेबो नङा दे बड' बय थांनो हागोन जेबो नङा लैथोमा अफिसियेल प्लिज सापर्ट लैथोमा अफिसियेलखौबो सापर्ट खालामदो दे बयबो जनाराम बसुमतारी आं ओंखारफिननोसै दे आब' लेखा नायनि आं 19निफ्राय एगजाम दं दे नाय दे मोजाङै दे मा फरायगासिनो दायो जनाराम बसुमतारी नोङो बड' बय थ्रु अके आयना बड' सोदोमवारि माइनाव थेंक इउ स' माच आयना जानाबिर ब्रह्म हेलौ सिस्टार नै आदा जानाबिर फैदों थेंक इउ फैनायनि थाखाय आदा जानाबिर मा खबर बोरै दङ जानाबिर आदा बिग्रायमु मादै मा आदै प्रजितसा नार्जारि डिस्ट्रिक्ट चिरां गामिया बेंटल जोंना बाजै बुगालि आं न'आव थाया क'क्राझाराव थायो बाजै बुगालि बिदिब्ला क'क्राझारावसो थायो आरो बिराद मोजां नाम दोनबायहाय नोङो बुगालि होनलायलायनाय कालेक्सन मिक्स दे थाथ'दो फ्रेन्ड माबाफोर सोलाबला नामा खामानिफोर दं नामा कालेक्सन बिग्रायमु मादै सोमबेखाबा लैथोमा अफिसियेल जोंना 10टायावनो दं एगजामा हालालै एगजाम दङ ने दे मोजाङै फरायबानो जाबाय मोजाङै नाय आयना बड' आंनिखौ सापर्ट खालामनो थिन सोदोम माइनाव दे आयना बड'खौ सापर्ट खालामलाय अननानै बयबो आयना बड' बेना सापर्ट नांगौ जादों जायफोरनोबो नांगौ जादों सापर्ट खालामलायदो मांकि माइन्ड हेलौ लोगोफोर हाय मांकि बड' जि स्टेटास हेलौ आब' हाय बड' जि स्टेटास गोदानै फैदोंब्ला सापर्ट खालामदो प्लिज सापर्ट आब' आदामोन अके नोङो आंनियाव कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय बड' जि स्टेटास कमेन्ट हरनानै दोन दे मांकि माइन्ड लैथोमा अफिसियेल मानि एगजाम बड' फानि सर्ट थेंक इउ स' माच आरो 20 थाखा हरबोबाय बिथाङा
जोबोर गोजोननाय मोनबाय आङो 20 रुपिस हरदों बड' फानि सदा बेनो जथेस्थ' थेंक इउ जसना ब्रह्म मा खबर फ्रेन्ड मोजाङानो जसना नोंहालाय बोरै दङ दहायबो हरदों बड' फानिया 20 रुपिस दाबो 20 रुपिस हरदों बेनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय 40 रुपिस हरनाय जाबाय बियो आंनो कालेक्सन मिक्स खामानि मावना फैदों दासो बिजि जाथारो आंबो बाट डान्स भिडिअ आपल'ड होगासिनो दासान्दि आंबो एसे फ्रेस जानि गोजांसोयोना दायो गुड लाक फ्रेन्ड बाय बाय अके दे कालेक्सन दे ओमफ्राय नोंनि भिडिअखौ नायनो नाजानोसै आं दे बिदि दिनैनिफ्राय आं माने दिनैसो नुसनदों नोंनि कालेक्सन मिक्स नोंनि माबाफोरखौ नोंनि ब्लगखौबो नायनो नाजानोसै जसना ब्रह्म मा खबर फ्रेन्ड मोजाङानो दे नोंहालाय बोरै दङ जसना बर' भइस मिउजिक आब' मा खबर बरिया मोजाङानो नोंहालाय बोरै दङ नै इटिनेरिरि ब्लगसा दिनै फैलायबाय जोंना फंबाया हेलौ बाजै होनदों हाय इटिनारि मा खबर माथो नुथ्राब्रा नोंखौ उदालगुरियाव थांबाबो आंनिखौ सापर्ट खालाम आब' दे खालामगोन बड' जि नोङो आंनियाव कमेन्ट हरनानै दोन ओमफ्राय मा होनो कमेन्ट हरनानै दोनो आरो ओमफ्राय आंबो नोंखौ खालामफिनसै दा मोजां आब' बर' भइस नों मोजां ने बिदिब्ला इटिनारि ब्लग्स मोजां बाजै अफिसियेलाव मुलि लांफैनांगौब्रा अफिसाव मुलि जेबो जायाखैबा मानि मुलि लायनो जेनेबा दायो जेबोआनो जायाखैना जाबाथ' र' मालाबा लायगोन नांगौ जाबा दायो नांगौ जाथ'वाखै थारमाने खोमसि जाबायहाय मोनानायखाय मोजांना खबरा इटिनेरारि बाजै दे आंनि चेनेलखौ प्रमट खालामना होदो खालामगोन र' एसे दोरजहम एसे बुरजा जाबावबा खालामना होगोन बड' जि स्टेटास आं गानखौ नायबाय थायो अ दे नाय आंनि ब्लगखौ नायबाय थायो ना मा जाखो कमेन्टबो खालामो ए फैयोदां होनबालाय नों माने बै प्रफाइलखौ सोलायदोंना ओंखायनो सिनायनो हायाखै आङो प्रफाइलखौ सोलायदों दा नोङो गगा मोनदोंहाय आंबो दोनसै र' दा मोनायाव फैफिनगोन आङो एसे खामानि दङ दा मोनायाव लोगो मोनफिनगोन ओंखाम जाखांनानै फैफिनगोन आं मिथिबायना दे बिदिब्ला दोनथ'नोसै दै आयना बड' आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायो नाथाय कमेन्ट खालामनाय जाया लाइक हरो दे जेबो नङा नायबाबो जायो कमेन्ट हरलायलायाबाबो जायो ओमफ्राय लाइक माने भिउस मोनबानो जायो आरो कमेन्ट मोनाबाबो र' आब' नङा आं दा फैफिनगोन जेबो नङा ओमफ्राय दा खामानि दंना एसे ओमफ्राय थांथ'नोसै आरो आङो दा लोगो मोनफिनगोन मोनायावहाय ओंखाम जाखांबा लाइभ फैफिनगोन आङो बड' जि स्टेटास अके आब' बड' जि स्टेटास जागोन आब' आं माने गोबाव फैगौमोन फैनाया ओमफ्राय एसे खामानि जाना होबायना मोनाबायबो आरो गथ'खौबो एसे लेखा फोरोंसै आङो एगजाम जासिगोन ना दे होमबालाय ने दोनथ'नोसै आङो दा हरफिनगोन दे 8थायाव फैगोन आं 8थायाव दे बाय बाय